राय बालमानि पांदां के माला राथारलाय तक्सा राथारलाय चुआक माइ खामनांलाय मानि आ जुग पाइ खाताबो आबनो सिम्बल हिसाबै नारकदी रक साइमन खना रिसेंट दारलं रक सेपारेट ट्राइब के बरक खागित लांथामन दारलं कुकिनि आन्दार बिया हालामनि आन्दार बिया बरक सेपारेट एक ट्राइब नि मर्यादा लांथांगा सम्भव बाइकेंखा सम्भव बंखा खरबुसुक आईएएस ऑफिसर तंग खरबुसुक आईपीएस ऑफिसर तंग खरबुसुक डायरेक्टर खरबुसुक बरनी सिनाय नुगनाय तंग कम संख्या रुपिनी निसेबन कम जों रुपिनी कलय 12,000 सिनिसेबन कम बरक फियाबा एजुकेशन सिमानि आबनो काहाम जागाव सामुंगो फनाङै बरक एचिव खायका डेभलपमेन्ट एचिव खायका ताबकनि परिवेश बाय ताबकनि साइंटिफिक इरा बाय बरक निजेनो कुप आप खाइनाखा आबनि बगनि यूथ नि पार्टिसिपेंट नांगो रिंनाय सिनाय रकनि पार्टिसिपेंट नांगो राय बालमानि पांदां के माला राथारलाय तक्सा राथारलाय चुआक माइ खामनांलाय मानि आ जुग पाइ खाताबो आबनो सिम्बल हिसाबै नारकदी किन्तु आगामी दिनो कल्चर संस्कृति कृष्टि सोसाइटी डेवलपमेंट खाइने हिंगे ओ जागाव बुरा बुरी रगनो तुई ब्रग मंगु चलिया सिक्ला रगनी लेखा सिनाय करं तांनाय करं नुगनाय करं बरगनी एक्टिव पार्टिसिपेशन दरकार दङो और बर हिंदू धर्म जिमिस राय रुपिनी बा राय बाल्लाय बेला ख्रिस्टान रो बालायाने ख्रिस्टान रो बाहिनो आगो ये तंखा हंगे सोसाइटी रुपिनी आसकांगै मंगला चिनी कलय न जों राय बालमानि पान्दा खाइफेनो पास्टर कलयनि पास्टर नबो जों तुबि आचक फाइलु बरक नबो कक सारु बरक न बाहिनो एक्टिव पार्टिसिपेशन खाइरु चिनी कलय राय बालमानि पान्दाव समस्त दाय दायित्व युथ रकनाव समस्त सामहुम युथ रकनागु चिनी बुरा बुरी रकनि परामर्श समाजनि परामर्श समाज बरनि रीतिनीति बरनि पाठ बराव खाइथुन माताय आताय बरनि खाइथुन किन्तु कल्चर डेवलपमेंट अन्य जे विषय वस्तु आबो एक्टिवली कलय एमप्लयी सोसाइटी दं कलय यूथ सोसाइटी दं अमाइके रुपिनिउ बाहायनो तिनि जोंना देबा स्टेट लेवलनि प्रोग्राम आंनो रगनो अंक खैमैया स्टेट लेवलनि प्रोग्राम 12,000 रुपिनि एगो और गनि नायखेंगे और 100 कोन रकम 100 काद्रुप जोंनो बस गांगा आसुक जा इनके जों बफरो बुइ हेके फनुगलाय मानलायनाय बफरो एकदम ताबगले रुपनि र थानसांखा ताबगले सांगमाखनाय को ताबो फानै को कानमुं तांमुं तुइमुंनि बुमुल ताबो फाननरनि बुमुल तंखो अमर रगनो ताबो परनि खरकसा सिक्लानो रमै सांसिंले नंगमो वाना दरं ओ दां दरनो सानदेरनो तामरेनेले खरकसा सिक्लानो तामना दरं रोंगला गोमाय थांगा रोंलायलिया अबनो ती सानानि हिगेके सिक्लारनो एक्टिव पार्टिसिपेशन वर्कशॉप सेमिनार नांनाय वर्कशॉप सेमिनार कल्चर डेवलपमेंट खाइनानि निनि अबाहाय हैंडीक्राफ्ट होम हाउसहोल्ड फर्निचर ट्रेडिशनल हाउसहोल्ड फर्निचर अमतिरनो डेवलपमेंट खाइनानि बागै राज्य सरकार एडीसी जतनि थानिनो खतल दङ खतल डेवलपमेंटनि बागै सामुं ताङो बरनि थानि नरक थाङै मासाननाय इको जों एडीसी नि होते नरकनो अलरेडी रां रहरका तिनिनि पान्दानि बागै चिनी मिनिस्टर ताबुंनो फोन खायो आईसीए स्टेट नि आईसीए नि थानि आंबाय कक सालायफोर स्टेट नि कोनो सुबा सुसी माय आं तंखानि साजागै लगे लगेनो बताव फोन खायगोन डाइरेक्टर नो फोन खायतों मोदमान खायसिया हाय तामनि बागै माय आंने मोसर मारिनाय काजे ता उंसलुदि बसकांसि सिगांदि बसकांग सिगांना थांथानिवो साबनि सहयोगिता नां नरक आबनो नायतुकदि स्टेट नां एडीसी नां बो मंत्री नां बो एमपी नां बो ऑफिसर साना नां चिनी बिसिंग कल कुचु कतर कबमन तंग चिनी और सीयू साहेब तंग आईएएस चंद्र कुमार जमातिया
স্টেট অংতন এডিশু অংতন অনেকটা বনি প্রভাব বনি সাজেশন বনি যুক্তি जोंनाव স্টেটও সামুংচারি মানো কাজে লাসিনানি গরৈ কিরিনানি বকরি বসকাং সকাংনানি সে আবনি বাগै দফানা मा थांनानै दफानि सिरि सिटिनि निनि तंमुं चामुं रंनो मा थांनानै हेगे बुइबे बाक्साना नंगो माकु दिनाय फाइट माक खायनाय अ फाइट खायनायनि बागै रेडि तंदि सिक्ला रंनो बसकांग संगै अ कगनो सावै बसकांनि बिसिवते ও কাহামকে পালাই যাকতুন সেমিনার রক সারা বছর মইনা রক তে ওয়ান সমং কাতাল ফাইতুন ও কগনার গনি আন কিসিসা কক সামানি অরণ পাইরিখা যতন হামবাই খুলুমবাইখা